दिनैनिफ्राय जागायबाय चिरां जिल्लायाव वन महाउत्सव 2025 एक पेड़ मा के नाम मोन्थोरखौ लानानै हादोर नाङैनो वन महाउत्सव हाबाफारि खुंफुंनाया सोलिगासिनो दङ। हादोर नाङैनो दुंखावनाय आरो मिथिंगायारि बिफां-लाइफां जोबस्रांनायखौ रैखाथि होनाय आरो मिथिंगाखौ दिदोमथियै दोननाय थांखियै बे हाबाफारिखौ खुंफुंदों। बेबादिनो दिनैनिफ्राय चिरां जिल्लायावबो चिरां जिल्ला हाग्रा बिफान आरो चिरां जिल्ला खुंथायनि जथायै बानजायनायाव 7 सानसिम खुंफुंगोन बे हाबाफारिखौ। चिरां जिल्लानि सिङाव थानाय खाग्राबारिनि गेवलां हायाव गोबां बिफां गायनायजों वन महाउत्सव 2025 हाबाफारिजों लोगोसे सांग्रांथियारि मेल बानजायनाय जायो। मख'नो गोनांदि दिनैनि बे हाबाफारिखौनो बिफां गायनायजों बेखेवनानै होयो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया। बे हाबाफारियावनो लक सभानि एमपि जयन्त बसुमतारी, चिरां डिभिजननि डिएफअ कुन्दन बसुमतारिया बाहागो लायो। बेजों लोगोसेनो हाग्रा बिफाननि गोबां बिबानगिरिफोर आरो खाग्राबारि ओनसोलनि गोबां रायजो राजाफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लादों। बे समाव हाबाफारिनि सोमोन्दै लकसभानि एमपि जयन्त बसुमतारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा बुंदों आबुङै खोनासंदो। गासै भारत नाङैनो वन महोत्सव दिनैनिफ्राय फालिनाय जादों। जोंनि डिस्ट्रिक्ट कमिशनार अर्थात चिरां जिल्ला एडमिनिस्ट्रेशन आरो फरेस्ट डिपार्टमेन्ट थामहिनबा डिएफअनि नेतृत्वआव मोननै डिपार्टमेन्ट बिफानजों जयै वन महोत्सव नैबे जोंनि चिरां जिल्लानिनो सान्थिफुर खाग्राबारियाव जे मोनसे नार्सारि दं बेयाव बेखौ पालन खालामनाय जादों। जे थांखिया बेनो जे जोङो नेचारखौ मोनसे बेलेन्सआव लाखिनांगौ, इक'लजिकेल बेलेन्सआव लाखिनांगौ। माने डिफरेस्टेसन जाबाय बिरादनो रेपिडलि, बेखौ जोंहा एफरेस्टेसन खालामफिननांगौ। थ' आङो सेन्ट्रेलाव वाटार रिसर्सेस डिपार्टमेन्टनि सासे सोद्रोमा हिसाबै थांनाय फेब्रुवारि दानाव दिल्लीयाव मोनसे सेमिनार जादोंमोन जे जोंनि साइन्टिस्टफोरखौ लानानै आइआइटिनि साइन्टिस्टफोर जेरै दिल्ली, मुम्बाइ, खड़गपुर बिनि साइन्टिस्टफ्रा फैदोंमोन आरो बिथांमोनहा मोनसे वेदार जि मोनसे फरकास्ट होदों बे जोंनि थाखाय जोबोद मोनसे गिख्रंथाव माने सिनारि बिथांमोनहा देखायदों। मानोना नर्थ इस्टआ एन्टायार नर्थ इस्टआनो जिबादि डिफरेस्टेसन जाबाय थादों बेखौ जुदि जों हमथायाब्ला फैबाय थानाय समाव नैबे ओनसोला खरां जागोन आरो वेदारा सोलायनानै सोनाब फारसे माने मुभिं जादों होननानै बिथांमोना बुंदों। जेरै नायबा नुयोबो जोङो जे नै दा माइ गायनांगौ टाइमाव अखाया जिबायदि हानांगौ हायाखै, रानखाव जादों। थांनाय बोसोरावबो बेखौनो जाबाय। दा होनबा नंमारगौ नामा जे ओरैहाय सोनाबहा दिल्ली, बेनिफ्राय राजस्थान, गुजरात बैयावसो अखा हाहैगोन नामा? जोंहा फैबाय थानाय समाव बेबायदि खरां मोनसे ओनसोल जागोन नामा, रानखाव रानसि? दा बेनिखायनो दिनैहाय जोङो बिफां गायनानै डिफरेस्टेसनखौ जों एफरेस्टेसन खालामफिननानै जाहाथे जोङो नेचारखौ मोजाङै लाखिनो हायो। आरो आङो बिटिआर सोरखारखौ आं साबायखर जासिगोन जोंनि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव दिनैहाय माने गोदानै नेसनेल पार्क माने सिखनाजार नेसनेल पार्क अलरेडि बेखौ डिक्लेयार होबाय। बेजों जों संरैखा खालामनांगोन आरो बेखौ जोङो जेसेबांनो रायजो राजाखौ एवेयार खालामनो हागोन अब्लानो निस्सय मोजां जागोन। सासे मानसिया बिफां फांसे दानोबा खमसे खम फांनै बिफां जाहाथे गायो, गायनायल' नङा बेखौ जाहाथे जोथोन लानानै देरखोन देरहोयो, बेखिनि दायथ'खौ लानांगोन। ओंखायनो दिनैहाय बे वन महोत्सवआव आङो फैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों। मा के नाम एक पेड़ होननानै बुंदों, एक पेड़ मा के नाम। दिनै आंबो फांसे बिफां बाव गायफैनो मोननानै गोजोननाय मोन्दों आरो बेखौ जिहेथु जोंहा फरेस्ट डिपार्टमेन्टआ जोथोन लागोन, थारैनो जोङो एफरेस्टेसन खालामफिननानै जोंनि मिथिंगाखौ जोङो सोमखोर लाखिगोन आरो बोथोरखौ जाहाथे मोजाङै अखा बांखा हानाय मोनसे खालामनो हागोन, आं बेखौ मिजिं खालामो। नैबे हाबाफारिखौ गामि लेभेलसिमबो हाग्रा बिफाना लांगोन होननानै बुंनो बेयाव नार्सारि जिहेथु दङ बे हिसाबै आंबो खावलायगोन, डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसनाबो दङ जिहेथु, जे जोङो बै लेभेलसिम लांनांगोन आरो बेखौ जोथोन लानानै थांहोनांगोन। आरो जेसेबां हायो गामिनि दंफांजों हयथ' जानाय नङा, जोङो फरेस्ट ओनसोलखौ बोरै रैखा खालामनो हायो। मानोना फरेस्ट ओनसोला जेसेबां थागोन, गोदो गोदाय नैबे ओनसोलाव जेला डिफरेस्टेसन जायाखैमोन जों बयबो मिथियो जे अखाया बोथोरावनो हायोमोन, खिन्थु दिनै खुनु बोथोरा मिलायलिया। दैज्लां बोथोर जानानै दं दा खिन्थु अखा गैया, बेबायदि अबस्था। बेखायनो जिखि थांखि लादों गामियावबो बिफां लाइफांफ्रा खमायलांनो हमदों।
गामिसिम लानानै थांनाया जोबोद दरखार आरो बयखौबो जों बुजिहोनांगोन नोंथांमोननि मिडियानि गेजेरजोंबो जों बे बाथ्राखौ फोसावनांगोन आरो रायजो राजाखौ सांग्रां खालामनांगोन। सार सम सम जों दाबो आयेन बेरेखायै दंफां फरेस्ट डिपार्टमेन्टआव जब्द खालामनायखौ जों नुयो दासिमबो दंफां आयेन बेरेखायै दंफां फालांगि खालामनाया दासिमबो जोबनानै थाङाखै। रायजो राजाफ्रा जेसेबां एवेर जागोन जेसेबां बे बाथ्राखौ मोनथिगोन अब्लासिम जोंनि इयुन जोलै दानि जोलैयाथ' जेनेबा जेरैखि जाया थांनानै थागोन खिन्थु इयुन जोलैया जुदि अखा बांखा गैयाब्ला बै दिल्लीयाव थांनाय फेब्रुवारियाव जानाय सेमिनाराव साइन्टिस्टफ्रा जेखौ बुंदों बे बाथ्राया थारैनो जुदि जामारनांगौ जायोब्ला जोङो मा जागोन इयुन जोलैया बेखायनो बे बाथ्राखौ जेसेबां बुजिगोन एसेबांनो जोंनि थाखायनो गाहाम